गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामाब्ला एनएलएबीआ सिजफायार हिसाबैनो थाबाय थागोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों एम बाथाया। दिनै कक्राझाराव एनएलएबीनि गायसनगिरि एम बाथा बिथाङा सोरखारनिसिम खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों दाबि दैखांनानै बुङो दि एनडीएफबीनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायजों लोगोसे बिटिआर सुक्तिनि दफाफोरा थाबैनो मावफुंजानांगौ होनना गोख्रों रावजों बिथाङा बुंथियो। मख'नो गोनांदि कक्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै लुफुंनो लानाय एनएलएबीनि लिडार आरो केडारफोरखौ डिजिनेटेड केम्प खालामनो थावनि नायगिदिंनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव एम बाथाया बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि सोरखारा जेब्लासिम रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय हगारा आरो बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ आबुङै मावफुङा अब्ला बिथांमोना सिजफायार महरैनो थाबाय थागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिबावो। लोगोसे आरोबाव एम बाथा बिथाङा बुंबावो दि कक्राझार डिजिनेटेड केम्पआव सा 120 आरो अदालगुरियाव सा 80 सोद्रोमाफोरा थागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। आरो बिथांमोना सिजफायार हिसाबै केम्पआव थानाय समाव सिकिउरिटिनि जेबो गोनांथि गैया मानोना गावसोरनि आखायावनो सिलाइ बायदिया थाखागोनखा होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायबावो। आरोबाव गुबुन फारसेथिं थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि एनडीएफबीनि मोनब्रै हानजा एबसु इउबिपिअ आफादजों भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिया जानानै थांखांनायनि उनावबो दिनैसिमबो एनडीएफबीनि गायसनगिरि आफादगिरि एबा बिटिआरनि सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायैखौ लानानै बर' थुनलाइ आफादा बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामना होनांगौ होननानै भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों। गुबुन फारसे बिटिआर गोरोबथानि उनावबो एनडीएफबीनि गायसनगिरि एबा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बिथां रन्जन दैमारिखौ दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोननायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बारग' एनडीएफबी केडार आरो लिडार बिथांमोनहाबो। लोगोसे बिथां रन्जन दैमारिखौ थांनाय बावैसो सान सिगां सेन्ट्रेल जेलनिफ्राय नखरनि रावनोबो एबा बारग' एनडीएफबीफोरनोबो जेबो खौरां होआलासिनो सिखावै आसाम पुलिसनि गाहाय मावखुलि काहिलिपारायाव लांना जोबथेना दोननाय जाथायखौ मोनथिना सोमखिखांनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारिदों बारग' एनडीएफबी सोद्रोमा बिथांमोना। लोगोसे थाबैनो बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो बिथांमोना सोरखारनिसिम गोख्रोङैनो दाबि दैखांदों। आरोबाव गुबुन खौराङाव फैदो आसाम बिधानसभा बिसायख'थि जोबनानै थांखांनायनि उनावबो फिन आसामाव माखासे बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि जानो थांफिनगासिनो दङ। बेखौ लानानै गोबां दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरा गोख्रोङैनो साखाफारा जानायखौबो नुनो मोनदोंसै। मख'नो गोनांदि बिटिसिनि सिङाव गोग्लैनाय 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिथां माजेन्द्र नार्जारिया थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय एमएलए महरै देरहासार जालांनो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा थांनाय 2021 मायथाइनि 26 मे खालारखालि कर'ना जिउसाजों नाख्रेबजानानै हरखाब जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव बर' हारिनि थाखाय आरो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मावनो गोनां गासै खामानिफोरानो सुफुंख' हायै खहा जानानै थादोंमोन। बे खहा जानायखौ सुफुंनो थाखायनो 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव गोदानै उफ्रा बिसायख'थिनि गोनांथि जादों। आरो बे खहाखौ सुफुंनो आरो ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो सिगांबोदों बारग' एनडीएफबीनि सासे सोद्रोमाया। खौरां मोननाय बायदिब्ला आसामाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव एमएलएनि बिजाथि महरै एक्स एनडीएफबीनि सासे सोद्रोमा बिथां बारमोदाइ बसुमतारिया 28 नं गसाइगाव बियाबाव एमएलएनि थाखाय बिजाथि महरै गसंनो थि खालामबाय होनना खौरां मोननो हादों। मिन्थिनो मोनबावनायाव बिथाङा उदां बिजाथि एबा इन्डिपेन्डेन्टआव बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन होनना खौरां मोननो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो थांनाय 7 बोसोर सिगांनो बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय उत्तर कुचायाव रायजो सोरखारा गंसे जिब जुनारनि फाहामसालि लुफुंना होदोंमोन। नाथाय दा बे जायगाया गुदु हाग्राजोंसो साग्लोबसारना दं होननानै मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि जिब जुनार फाहामनो थाखाय लुफुंनाय बे फाहामसालिया आबुङै महर मोनदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिमबो बे फाहामसालियाव सासेबो फाहामगिरि हेफाजाबगिरि आरो सासेबो खामानि मावगिरिफोरा सौहैनो हायाखैमोन होनना मिन्थिनो मोन्दों। जायनि जाउनाव बे ओनसोलनि सुबुंफोरा गुबुन गोजान जायगायावसो जिब जुनारफोरखौ लानानै थांनो गोनां जायोमोन होनना फोरमायो। बेखौ लानानै दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरा सोरखारनिसिम गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों।
गरेस्वर मुकुन्दपुराव 10 साननि गेजेरावनो 16 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि कारिपारा मुकुन्दपुर गामियाव थांनाय 10 साननि गेजेराव 16 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै गरेस्वर बेंखन मावख'गिरि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों। बेनिखायनो सोरखारनि नेम बायदियै बे गामिखौ कन्टेनमेन्ट जन फोसावनानै होनाय जाबाय होनना खौरां मोननो हादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव गोदानै 1182 आसामाव कभिड पजिटिभ मोननो हादों आरो 24 घन्टानि गेजेरावनो गासै 13 सुबुङा कभिड पजिटिभजों जिउ गोमानो गोनां जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगां रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि लाफिकुल इस्लामखौ थांनाय 4 बोसोर सिगाङावनो खास्रि बिस्रि बुथारनाय दायनिगिरिफोरखौ सिबिआइनि गेजेरजों संदाननानै सिनायथि होनो दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादा सोरखारनिसिम दाबि खालामदोंमोन। बिनि उनावनो सिबिआइआ 3 दायनिगिरिफोरखौ सिनायथि होनो हादोंमोन। सिनायथि होजानाय 3 दायनिगिरिफोरा फारियै दिंखुर मोसाहारि अरफे दाउ, भद्रेश्वर बसुमतारी अरफे भद्र आरो रुपा ब्रह्म अरफे केजें ब्रह्म होननानै सिनायथि होदोंमोन सिबिआइआ। मख'नो गोनांदि लाफिकुल इस्लामखौ बुथारनाय दायनिगिरिखौ सिबिआइआ सिनायथि होखांनायनि उनावनो बुथारनाय दायनि सायाव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोखौ नायबिजिरनो नांगौ होननानै दिनै एबिएमसुआ गोख्रों दाबि दैखांदों खौरांगिरिनि गेजेरजों। मानोना एबिएमसुआ फोरमायनाय बायदिब्ला लाफिकुल इस्लामनि बुथारनाय जाथायाव सोमोन्दो थानाय भद्रेश्वर बसुमतारीया सासे बिपिएफनि मावथिमोन। बे खोथाखौ गनायना लायो भद्रेश्वर बसुमतारीनि अनजालि बिसिया। आरो मिन्थिनो मोननायाव भद्रेश्वर बसुमतारीया बिपिएफनि मावख'आव दङमोन आरो बै समनिफ्रायनो भद्रेश्वर बसुमतारीया गोमानानै दं होननानै एबिएमसुआ बुंथियो। बिनिखायनो लाफिकुल इस्लामखौ बुथारनायनि सायाव हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ दोलोखौ नायबिजिरनो नांगौ होननानै एबिएमसुआ गोख्रों दाबि खालामदों। दानिया फैबावदो। थांनाय 3 आगस्ट खालिनो सासे सुबुङा एमएलए जयन्त मल्ला बरुवा जाफ्लानानै खामानि होनायनि मुङाव 30 लाख रां दाबिनायनि केस होनायनि सायाव पुलिसआ बे सुबुंखौ हमनो हादों। बे केसनि सायाव पुलिसआ नायबिजिरनानै सातगावनि नबजित शर्माखौ हमनो हायो। मोनथिनो मोननायाव नबदीप शर्माया एमएलए जयन्त मल्ला बरुवा जाफ्लानानै गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय सोरखारि साख्रि होगोन होननानै रां बुथुमगासिनो दङमोन। पुलिसनि नायबिजिरनायाव सातगावनि नबदीप शर्माया 5 सुबुंफोरनिफ्राय सरखारि साख्रि होनायनि मुङाव रां लादोंमोन आरो दिनै बे केसनि सायावनो पुलिसआ बे सुबुंखौ हमनाय जाबाय। हमजानाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला मानसिफोरखौ थगायनो गावनि जानबुं नाम्बारखौ एमएलए जयन्त मल्ल बरुवानि मुंजों ट्रु कलार सेभ खालामनानै लादोंमोन, जायनि गेजेरजों बियो मानसिफोरखौ थगायनो लामा मोनदोंमोन होननानै मिथिनाय जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।